जोंहा जोबोद गोग्लैसोना थानाय लामा रायजोनि लामा जाय लामाफोराव सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखैमोन बेबायदि गोनांथार लामा जोङो दिनै दोंबा जों बेखेवगासिनो दङ। गिबि जोंहा 2 नं बुराटारि डिमाकुसिनि साहा बेयाव दोंसे लामा बियो गोबाव बोसोरनिफ्राय बिथांमोना बे लामाखौ बानायना होनो थाखाय जोंनियाव खावलायबाय थादोंमोन। बेखौ दिनै जोङो अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो नैथियाव जोंहा सिमिलगुरि दामरा बस्ति होनना बुङो आदिबासि सुपा बेवहायबो जोबोद गाज्रिथार लामा बेखौबो जों दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो दायो नैबे सारेंपारा बे डिमाकुसि लामानिफ्राय बरहला जानानै 2 नं पुरनि भेरगाव एलपि स्कुल बेसिम थांनाय बे लामा आरो बे लामायाबो जोबोद गोनांथार। बे बरहला आरो सारेंपारा आरो लोगोसे नैबे पुरनि भेरगाव बे गामिनि रायजो राजाफ्रा जोबोद दुखु दाहा सहायनांबाय थादों बे लामाया गाज्रि थासारियाव थानायनि थाखाय। दैज्लाङाव हाब्रु मेसेङाव हाद्रि गोबां असुबिदा जानानै दंमोन आं बेखौ जों दिनै बेखेवबाय आरो जोंहा दान्दिसे उनाव 2 नं कसारिपारा एलपि स्कुलनिफ्राय लानानै बेटागावसिम थांनाय लामा बेबो जोबोद गोग्लैसोनानै थानाय लामा आरो बे लामायावनो जोंहा जोबोद गोजाम थान सांनदि बुरागहाय थान दङ। बेयाव बोसोराव मोनसे फोरबो जायो आरो बे फोरबोआव गोबां लोब लोब मानसि गुबुन जायगानिफ्रायबो फैयो नाथाय लामाया जोबोद गाज्रि जानायलाय बे थानाव थांनायाव जोबोद उसुबिदा आरो बे लामाखौबो जोङो बेखेवगोन। बेबायदिनो जोङो 32 नं भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय प्राय गासिबो लामाखौनो जोङो जे लामाफ्रा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनालासे गोलैनानै दङ बा बानायजायाखै बे लामाफोरखौ जों बानायनो थाखाय आखायाव लानाय जादों। बेथ' बिथांनि पार्सनेल मेटार जागोन। दिनै बिथाङा मा साननानै थांदों बे बिथांनि खोथा। ओरैनो रायजोफ्रा सरसा खालामदों जे सरकार सलायबाय थानाय राजनिति दोलोखौ सरकारनि बा सरकाराव थानाय राजनिति दोलोआ नागारनायाथ' बा दोलोनि एबा सरकारनि बारा गोरोन्थि जाया बेखौ ओरैनो रायजोफ्रा सरसा खालामदों। खिन्थु बिथाङा मा सानना थांदों बे बिथांनिसो खोथा। मैया जुइन जानायनि सिगांखालिसिम जोंजोंनो बिथाङा एखेलगे प्रग्राम खालामदों हाबाफारि खालामदों आरो जोंजोंबो मोजां कानेक्सनाव थायो। जोंबो बिथांखौ गुबुन हाबाफारिफोराव बा जोंनि दोलोनि मेलफोराव बा बायदिसिना हाबाफारिफोराव जों हांख्रायो आरो बिथाङाबो फैयो। नाथाय जों बिथाङा देहायारि एसे नोरजिया आरो जोंनि सिनियर जानायलाय जोङो गासिबो खामानियाव जों बिथांखौ बाहाया। हार्ड खामानिफोराव जेनेब्ला बहाबा अर्गानाइज खालामहैनांगौ बहाबा बायदिसिना सोरखौबा लोगो हमहैनांगौ बिदियाव जों बाहाया। नाथाय बिथांखौ जोङो मेल मिटिंफोराव जोङो बिथांखौ सासे स्पक्स पार्सन हिसाबै जोङो बा बिदिनो आलासि महरै जों बिथांखौ बाहायबोबाय थादोंमोन। नाथाय बिथाङा मैया हरखाब थांनायखौ जोङो नुबाय। दा बियो बिथांनिसो खोथासै। जानो होयियाथ' बिथांनि मोनसे खोथा खिन्थु बेखौ जोंहा दोलोआ सिद्धान्त लागोन हयथ' सेन्ट्रेल लेभेलसिम बियो हयथ' सावरायजागोन जे मोनसे नियम थायो अबसे माने मोनसे पद नागारनायनि सिगां बे पदखौ नागारनानै थांनांगौ सम जायाब्ला समाव जुदि नागारना होयोब्ला बे आलादा बाथ्रा। दा बे बिथांनिसो खोथासै।